दासान्दि माने जोंनि आसामाव जाय मोनद'था एडभान्स हारि नङा होमबा बै हारिनो एसटि होनायखौ लानानै माने दावराव दावसिया जोबनो थांला दै मिथिबायना स्टुडेन्टसफ्रा प्रटेस्ट खालामगासिनो दङ गुबुन गुबुन आफादफ्रा माने प्रटेस्ट खालामगासिनो दङ बिनि हेंथायै किन्तु माखासे पलिटिशियानफोरा बिनि सायाव जेबो अजद गैया बिनि सायाव जेबो हेंथा गैया बिनि गुबै जाहोना मा बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन होननानै दिनै बे भिडिअखौ लानानै फैदों फार्स्ट बुंनो थाङोब्ला जितु बिनि गुबै जाहोना जाय बिथांमोना जाय पलिटिशियानफोरा जे माने बिनि हेंथा गैया जेबो अबजेक्शन गैया बे मोनद'था हारिनो एसटि होयोब्ला नङा होमबा बिनि गुबै जाहोना जाबाय मा गावसोर राजखान्थि गोहोआव थाबाय थानो मोननायनि which is completely misunderstanding and misconception नङा होमबा बे मोनसे मिसकनसेप्शन मोनद'था हारिनो एसटि होयोब्लानो जे मारे गावसोर राजखान्थि गोहोआव थाबाय थानो मोनगोन बियो माब्लाबाबो सैथो जानो हाया मिथिबायना माबोरै होननानै बुंब्ला नाय जितु जेब्ला एसटि होनाय लोगो लोगो सुबुं सानखोआ बांगोन नङा होमबा ओरैनोबाबो जितु दासान्दि मिथिबायना जितु नन एसटिफोरा जाय माने बिटिसिआव दङ बिसोरनि सुबुं सानखोआनो बांसिनखा अब्ला जेब्ला बिसोरखौ एसटिआव होबाय अब्ला गावसोरबो पलिटिकल राइट मोनबाय गावसोरबो जितु जाय थाखानाय जितु रिजार्भेशन दङमोन जोंहा बिटिसिआव मिथिबायना बेखौ माने इकुवेल जाबाय समान जाबाय तो बिथांमोनाबो केन्डिडेट ओंखारसिगोन बिथांमोना जेब्ला केन्डिडेट ओंखारबाय अब्ला नोंथाङा सानदों नामा जे नोंथांनो भट होगोन बिथांमोना गुबुन हारिनि मानसिफोरा नोंथांमोननो भट होगोन नामा होआ बे नोंथांनि मिसकनसेप्शन बे नोंथांनि गोरोन्थि बुजिनाय बेखौ गारनांगोन गावनिया गावनिखा गुबुननिया गुबुन मिथिबायना नोंथाङा गावनिखौनो अनसायग्राखै नों गावनिखौनो नोंथाङा बजबग्रोना लानो हायाखै गावनि असे हारिनि मानसिफोरनि गोसोखौ नोंथाङा देरहानो हायाखै अब्ला नों गुबुन हारिनिखौ माबोरै देरहानो हानो गुबुन हारिनि जितु मानसि बिसोरनि थिंकिं मिथिबायना बिसोर बहुत एडभान्स मिथिबायना हाईली क्वालिफाइड देन यू मिथिबायना एडभान्स बहुत एडभान्स जेतु कोच राजबंशी जेखौ राजबंशी होननानै बुंदों बिथांमोनाथ' मालाय रयेल फेमिलिनिफ्राय बै समनिफ्रायनो फैनाय नोंथाङा जितु राजखान्थि गोहोआव थाबाय थानो मोनगोन साननानै जितु बिथांमोन नों एसटि होनायखौ जुदि बाजायाब्ला बेथ' नोंनि थाखाय खहा जाया जानो हागौ दे नाथाय जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय बियो खहा मिथिबायना गासिबो बिथ' जोंहा लस जागोन साख्रि बाख्रिनि बेलायाव नाम्बार अफ सिट्स डिक्रिज जाबोगोन खमिबोगोन नङा होमबा केन्डिडेटआ बांगोन जेराव जों कम्पिटिशन खालामनो हानाया बिथांमोनजों पसिबल जानाय नङा तो बेफोर रावखौ नोंथाङा बुजियो ना बुजिया आं बेखौ मिथिला खिन्थु बुजिसेयावबो जुदि नों जित लादोंबा नोंथाङा रावजोंबो जित लानाय जायाखै गावनि बर' फिसाफोरजोंनो जित लानाय जादों नोंथाङाथ' नेक्स्ट 7 जेनेरेशननि थाखाय रांखौ आरजिनानै लाखाबाय नोंथांनि जेबो खहा गैया नोंथांनि जेबो खहा जाया नाथाय जोंनि खहा दं जोंनि बर' फिसाफोरनि खहा दं जाय प्रेजेन्टआव फरायगासिनो दङ जाय इयुनाव जिहेतु जोंनि बर' समाजखौ दाहैगोन मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै जितु इयुनाव सालायलांबाय थागोन बिथांमोननि खहा जाहैगोन उनहालागै जुदि बिथांमोना मोनद'था हारिया जुदि एसटि मोनमारोब्ला पुरा जोंनि हारिमु जा राव जा गासिबो माने गोमोरलांगोन बियो रोखा किन्तु नोंथाङा मा बुंदो अनलि नट नोंथां आं नोंथां होननानै बुंब्लासो बुंदो हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदों दै जाय दा बिटिसिनि चिफ दा बिथांखौ बुंनायावबो माखासे मानसिफ्रा बिराद रागा जोंलायगोनलाय किन्तु दा बे समा आंखौ रागा जोंनानै आं सासे क्रिएटर हिसाबै आं सासे बर' हिसाबै आं सासे एसटि हिसाबै जितु आं बे बाथ्राखौ बुंदों आंखौ रागा जोंनानै बेयाव लाब गैया नोंथाङा दा पावाराव दं बिथांजों लोगोसे हिसाबै बेनिखायनो माने बिराद दुगा देखायनानै लाब गैया बुजिबायना इयुनाव मा जानो थांगासिनो दङ बेखौबो एसे साननांगोन ना जों नोंनि जिउआथ' नोंनि जिउ बारग'लांगोन किन्तु फिउचार जेनेरेशननि थाखाय बेसेबां माने गिख्रंथाव मोनसे खहा जानो फैगासिनो दङ बेनि बागै एसे साननाय दंना गैया बेनि बागै एसेबो सानहरा फालाय नों गावनि बे प्रेजेन्ट लाइफखौनो माने इन्जय खालामनानै बारलांनो मोनबानो जागोन बे नङाना आं मोनसे रावखौ बुजिनानै मोनाखै जे जोंनि पाब्लिकनिफ्रायबो खायफा मानसिफोरा गोरों गोरा मानसिफोरानो दै जाय एजुकेटेड पार्सन बिथांमोनानो माने बेखौ माने सापर्ट खालामो टाइगार इज बेक नो टाइगार इज बेक माबायदि टाइगार बिलाय टाइगारनि आखुआ माबा मोनसे मोजां नामा बेथ' हान्टिं खालामनानै शिकार खालामनानै जाग्रा जिनिस मिथिबायना जोंनिया मा टाइगारजों सोरबा सासे सुबुंखौ रुजुयोब्ला माने बिराद बिराद
प्राउड फिल खालामो आरो दै माने बिराद गेदेर फिल खालामो आरो जेब्ला मासे सैमाजों रुजुगोन ना होमबाथाय गावखौनो माने बिराद गैला दैट मिन्स आंखौनो सैमा बुंबाय नोंखौ होनो नामालै थिग बिदि साननाया फैबाय किन्तु नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि टाइगारानो जा सैमायानो जा बे मोननैबो जिहेतु माफा माफा जुनारनिनो मुं देबायना बे रावखौ जों बुजिनानै मोनहरा बुजिनो हादोंना हाया माबे एंगेलाव बाथ्राखौ बुंदों आं मिथिबायना दा जोंनि पलिटिशियानफोरा ओरैबायदि जिहेतु जोंनि पाब्लिकफोरनावबो बे रावा मोनसे फोथायनाय दं जे जेसेबांखि मोजां मानसियानो जाया मानो जेब्ला माने राजखान्थियाव हाबहैबाय बियो गाज्रि जासिगोन आरो नंगौबो फोरमानबो दं नङा होमबा which is not wrong नंमारगौ थार बाथ्राया किन्तु मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जे साफ्रोमबो राजखान्थियाव हाबोब्ला जे गाज्रि जानांगौ बे नोंथांनि सायावनो सोनारो राजखान्थियाव थांनानै जिहेतु गोहोम मोननाय लोगो लोगो पाब्लिकफोरखौ बावनाया बे नोंनि गोसोआ बानायनो ना बानायनायसो मोनसे थांखि बे नोंथांनि खोथायाव बुंनाय दं जे लायो गियानि गुनि मानसियाबो जुदि लंकायाव थाङोब्ला राबन जाहैनो आंथ' बे बाथ्रा भावखौ इसेबो फोथाया माने मोजां मानसियाबो लंकायाव थाङोब्ला राबन जाहैनो बे बाथ्रा भावआव नंखाय दं माबोरै होननानै बुङोब्ला आं प्रुफ खालामनो हायो साननानै नाय आं गुबुननिफ्रायबो खोनादों दै जिहेतु लंकायाव राबननि जिहेतु फंबाय नङा होमबा बिभीषण बिथाङा लंकायावनो जोनोम मोननाय लंकायावनो थानाय आरो राबननिनो फंबाय अब्लाबो बिथाङाथ' राबननि आखु गैयामोन बिथाङाथ' लंकाखौ गारनानै जिहेतु रामजोंसो थाफैदोंमोन अब्ला जिहेतु जोंनि मानसिफोरा जे पलिटिक्सआव हाबोब्लासो गासिबो गाज्रि जानांगौ बे बबेनिफ्राय माबायदि खोथा बेलाय मोजां जानाय गाज्रि जानाय पाब्लिकखौ अनसायनाय पाब्लिकखौ बजबनाय बे नोंथांनि सायाव सोनारो जों मोजां जानाय जों गाज्रि जानाय बियो जोंनि सायाव सोनारो मिथिबायना नों जुदि गावखौनो सानो जे पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो आंहा पावार मोनबाय आं गोहोआव दं दा आंजों बिथाङा दं आं बिनि राइट हेन्ड आं बिनि लेफ्ट हेन्ड व्हाटएभार नङा होमबा गावखौनो दुग्गानानै नों बांद्राय लाबा जायाना नों गावखौनो मिसलिड खालामगासिनो दङ पाब्लिकखौथ' अलरेडि खालामखाबाय गावखौनो आरो मिसलिड खालामगासिनो दङ नङा होमबा आच्छा एसे बाथ्रा सोलिलांबाय थ' जेखियानो जादों ओरैबायदि मोनसे खोथा नाय जिहेतु मोनद'था हारिनि एसटि मोनमारोब्ला खहाया गोबां दं बुंस' हाया मिथिबायना नर्मेलि बुंनो थाङोब्ला जिहेतु जोंनि साख्रि बाख्रिनि बेलायावथ' पुरा खहायानो खहाखा जिहेतु इउनिभार्सिटिफोरनि थाखाय कलेज इउनिभार्सिटियाव जिहेतु जोंनि रिजार्भेसन माखासे सिट थायो एसटिनि थाखाय बेनिबो बेलायाव माने जोंहा खहा नङा होमबा जिहेतु राजखान्थि नि थाखाय दा पलिटिकल राइटनि थाखाय जिहेतु माखासे जोंनि रिजार्भेसन सिट थायो बुंनो थाङोब्ला जिहेतु बिटिसिआव नङा होमबा जिहेतु बेयाव माखासे सिट दङ दा बेनि बेलायावबो जोंहा खहा दं जेब्ला माने एसटि स्टेटासखौ बिथांमोना मोनद'था हारिया मोनबाय अब्ला बिथांमोना नोंथांमोन बायदिखौ जि भट होनानै देरहाहोगोन बे माब्लाबाबो जानो हानाय नङा नोंथांमोना देरहानाय नङा बे सिमांखौ दा सुजुखासै एनिफ्राय दा बाथ्राया बुंगासिनो दङ जे मोनद'था हारिनि एसटि होनायाव जोंहा बाजानाय गैया बे थिग दं बे रावखौथ' बुंगासिनो थिगानो दं किन्तु बिथांमोना बेखौबो बुंदों जे माने जितु थाखानाय जितु एक्जिस्टिं ट्राइबेल एबा जितु थाखानाय एसटि नङा होमबा बिथांमोननि जेबो खहा जानो मोननाय नङा एबा थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानो मोननाय नङा बे माबोरै जाथावना जालायखोबालाय जुदि बे जाथावना थार मोनद'था हारिखौ एसटि होखांनायनि उनाव जुदि माने थाखानाय एसटिफोरा माने जेबो खहा जाया होननानै बुंनाय बाथ्राया जुदि सैथोमार अब्ला बाय राइटिं हो बेखौ लिरनानै हो दा जोंना बेखौनो सानलायो बयबो माखासे मानसिफोरा बियो माने मोनफा मोनफा पलिटिकल डायलगनो मिथिबायना सबबो मोनफा मोनफा पलिटिकल डायलगनो दा पलिटिकलनि बेलायाव डायलग होयै होयैनोथ' माथो हारिया गोथौआव थांगासिनो दङलाय नंगौ नङा दे बुं जाया मोना हाया दुगा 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 प्राउड फिल खालामना लानानैनो जोंनि हारिया गोथौआव थांगासिनो माथो जों बांद्राय गिदिर नङा बिसोरनिख्रुइ मिथिबायना जों गावखौनो बिराद गिदिर फिल खालामनानै लायो थिग दं फिल खालामनांगौ जों रावनिबो गेजेर नङा बे बाथ्राया सैथो साननांगौ बे थिगानो किन्तु मोनफ्रोमबो बेलायाव नङा सुबुं सानखोआनो जेराव बिसोरनि बेसेबांबा बांसिनखा जोंनिख्रुइ मिथिबायना ट्रिपल गुना बाराखा बिसोरना क्र'राव जोंनिया लाखआव गासै जितु आसामाव थानाय ट्राइबेल्सफोरखौ लानानै आरो बेनि गेजेरावबो नाय दाख्लैबावै जितु एनअसि हरनाय आसाम गभर्नमेन्टनो नङा होमबा बिटिसिनिफ्राय एबा जितु हाग्रामा बिथाङा हरबाय
आं बे रावखौ एसे बुजायनो मोनाखै दे जितु डिमा हासाव काउन्सिलनिफ्राय माने एनअसि मोनाखै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनिफ्राय माने एनअसि हराखै अब्ला बिटिसिनि जितु चिफ सिएम रेसपेक्टेड हाग्रामा महिलारि सार नोंथाङा हरनो गोनां मा गोनांथि दंमोन जेन'बा ना नोंथाङा बिराद एडभान्स नामा नोंथाङा बांद्राय रोंसिन नामा आंथ' रोंसिन होनना सानाखैलै हाबाब ओरै जितु राभा हाजं अट'नमास काउन्सिल बिथांनि जितु बे काउन्सिलनि जितु सिएम बिथाङा डाइरेक्ट बुंखायो जे माने एसटि होनाय जानाय नङा होननानै बेफोरबादि बुंनो हानाय गोहो दंना गैया नोंथांनाव नोंथाङा मोनसेल' बाथ्राखौ गोसोआव लाखि जेब्ला मोनद'ता हारिया एसटिखौ मोनबाय अब्ला नोंथांनि जितु पलिटिकेल केरियारा फुल स्टप डिएन जाबाय सानना लाखा नट अनलि इउ जेसेबां बर' पलिटिशियानफोर दंना बिथांमोननि जितु पलिटिकेल केरियारा जोबखागोन आं बेखौ डाइरेक्ट लिरनानै होगोन डाइरेक्ट थोंजों बे भिडिअनि गेजेरजों बुंबाय बियो 100% सियर माब्लाबाबो पलिटिक्सआव नोंथांमोना आगान होफिननो हागोन बा देरहाफिनगोन गोहोआव फैफिनगोन बे माब्लाबाबो जाफिननो नंला बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन जिहेतु जेराव जोंनि गोबां गुबुन गुबुन आफादफ्राबो प्रटेस्ट खालामगासिनो दंखायो जेराव स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामगासिनो दङ बिसोरा उन्दै उन्दै स्कुलाव फरायफुनाय कलेजाव फरायफुनाय बिथांमोना प्रटेस्ट खालामगासिनो दङ मानि थाखाय एसेबो सानहरा नामा हा माने नों एकदम राजखान्थिखौ थाबाय थानो मोनबानो जागोन बे नङाना मोननायबो नङा थानायबो नंखाया जेब्ला माने एसटिखौ मोनबायना बिथांमोना एडभान्स जातिया एसेबां जौगाखानाय जाति जेराव दा ओबिसि दंखायो अलरेडि बिसोरनि केटेगरिया ओबिसि होननानै बिथांमोनखौ सिनायखानाय ओबिसि कास्टनि होननानै थ' बिथांमोनखौ नों मानि थाखाय बजबनो गोनांथि जाबाय दे आं थोंजों मानसि दे आं बांद्राय गोदै बाथ्रा रायलायनो रोङा आं जेखौ सानो बेखौ थोंजों बुङो हा ओमफ्राय दा जोंनिया माबा मोनसे जुदि एगेन्स्ट बुङो सोरबा बर' लिडारनि बागै मिथिबायना अब्ला बास एफआइआरखौ मिथियो बिराद खान्थ्रा बेफोराव दै गावनिजोंल' खिन्थु गुबुननिजों गैयालाय बेबो एफआइआर होनांगौ बा अनलि एफआइआर जोंहा मोन्थाय गैया नामा सोंखारिनो हानायनि जोंहाबोथ' मोन्थाय दंना नोंथांखौ सोर सिएम बानायखो नोंथांखौ सोर चिफ बानायखो नोंथांखौ सोर लिडार बानायखो जों पाब्लिकआ खालामदों ना अब्ला नोंथाङा जोंनि बाथ्राखौ खोनासंनो हानाय गोहोआ थानांगौना थानाङा हा नोंथाङा हारसिंनो माबा लिडार जादों नामा बेवहाय एसे गोथौयैनो सान नोंथांनि गोथौयै साननायखौ आं बुजिगौ नोंथांनि साननाया बेल' नोंथाङा माने राजा जाना थाबाय थानांगौ राजखान्थि गोहोआ नोंनि आखायावनो थाबाय थानांगौ नोंथाङानो सालायबाय थानो मोननांगौ जाय लिडारफोरा दा सानगासिनो दङ आं बेवहाय हाग्रामा महिलारि बिथिंखौल' बुङाखै दै जाय पलिटिशियानफोर मिथिबायना एमएलए जा एमसिएलए जा जाय इएम जा जायफोरा माने सापर्ट खालामगासिनो दङ मिथिबायना बिथांमोनखौनो बुजिदों आं नोंथांमोना गासिबो बिथांमोन जितु मोनद'ता हारिया एसटि मोननाय लोगो लोगो नोंथांमोननि पलिटिकेल केरियारा फुल स्टप जागोन डिएन जागोन बियो 100% 100% सैथो बुंनांगौ बहुत बाथ्रा दं मिथिबायना अब्लाबो बांद्रायबो बुंजायालाय बांद्राय बुंबा जोंनिया दानो गावजों गावखौ बिराद गोहो गोराना जोंनिया नङा होमबा गावजों गावबाथाय बा मोदोमा दुंफावजोबगोन होख्लायनाय बुथारनाय सुथारनाय बेयाव बिराद एक्सपार्ट बिराद गोहो गोरा गुबुनजोंबा गोहो गोलोन्दा माने गोहो गैया खुलुमलाबायगोन गुबुनजोंबो हाया रावनि बेलायावनो जेनगोन गुबुनजोंबा हिन्दी इंलिश फाटाफाटी होगोन मालाय बिथांमोना जोंना दा बेयावनो सेस नङा होमबा दं गोरों गोरांबो बहुत दं जोंनि बर'आं गैया होनना बुङाखै दै गोरों गोरा दं हिन्दी इंलिश एसामिस गुबुन भाषा जा बहुत हाइ फाइ बुंनो हाग्रा मानसि दं नाथाय आथिखालाव जिहेतु जोंनि मानसिफोराबो माने गासिबो माने फिल्डआव ओंखारबोआ मिथिबायना गावबा गावनि केरियारखौ साननानै माने पलिटिक्सआव बा पलिटिक्सनि हेंथायै जाय बिथांमोना पलिटिक्सनि मुङाव माने गेसाव गुफुनखौ जोंनो खुरनो हागासिनो दङ बेनि हेंथायै माने बुंग्रा मानसि दंब्लाबो माने ओंखारा बुङा
गावनि जितु केरियाराव दागो नांजानो गिनानै गावनि केरियारा गाज्रि जाजानो गिनानै बा गावनि इमेजखौ माने गाज्रि खालामनो लुबैनानै माने बिथांमोना ओंखारा दै खिन्थु आंलाय मा जोंलाय मा जोंनिख्रुइ बाब्बा गिदिर गिदिर फरायनाय गुनि गियानि गोरों गोरा मानसि दं मिथिबायना खिन्थु बिथांमोना ओंखारा खिन्थु आं बिथांमोनखौबो खावलायगोन प्लिज नोंथांमोना फिल्डआव ओंखार गोरों गोरा मानसिफोरा ओंखाराबा सोर ओंखारगोन जाम्बा जाम्बिखौ खुंबोबाय थानोसै नामा ओरैबो थांद्राया ओरैबो जाद्राया मानसिफोरखौ खुंनानै पुरा हारियानो माने जोबस्रांलांसिगोन माथो बिदि आखलबा जायफोरा जेरैबो बिथिङाव माने एक्सपार्ट बिथांमोन बायदिखौ जोंनो फिल्डआव नांगौना नाङा दे राजखान्थिनि फोथाराव नांगौना नाङा राजखान्थिगिरिया मोजांबासो जौगानाया फैगोन ना राजखान्थिगिरियानो जुदि गाज्रिब्ला पलिटिशियान जुदि गाज्रिब्ला मोजां बाथ्राखौ माबोरै साननो हागोन बेलाय डेभेलपमेन्टनि मुङाव फैसा फान दिहुनगोन जागोन उदै फेदेरना लागोन गाव गावल' माहाजोन जागोन माने मा पलिटिक्सखौ खालि रां आरजिनायनि बेलायाव नोंथांमोना इउज खालामबाय आरो नामा जौगानायनि बेलायाव दे बेसेबां जौगाखो जितु बड'फानि आइडिय'लजि सिमां बेखौथ' सेस थेरेबेथेर खालामबाय दा बेखौ बुंबा दा सोरनाव सोरबा नांहैलायगोनलाय बिथांनि सिमाङाबोथ' गैखालानो बोरो दा बेखौ बाजागोनलाय दा बेखौ बुंनो हालालाय खिन्थु जोंफोरबायदि दाबो गोसोआव दं जों दाबो नो बडलेण्ड नो रेस्टखौ दाबो जों सिख्रावनानै बुंनो हायो खिन्थु नोंथांमोन बायदि हाया गिख' देबायना जोंहाबो न'खर दं फिसा फिसौ दं अब्लाबो जिहेतु बेफोर रावखौ आं अपेनलि बुंदों मानो बुंदों जोंहा गाबनाय दंना मिथिबायना जोंबो ज' थानो लुबैयोना आंथ' आउट अफ बिटिसिनि जोंखौ मानो सरजाबफायाखै बिटिआरआव मानो सोसनाखै दासिमबो बै समाव जाहैबाय हाग्रामा महिलारिया जेब्ला प्रमद सारा एबा प्रमद बिथाङा जेब्ला सिएम मोन अब्ला बुंबाय मा बियो बिटिआरनि सिएम आरो आं बेयावनो बिथाङा दा हाग्रामा महिलारिया दा बिटिसिनि सिएम अब्ला आं नोंथांखौ मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोनि जेब्ला 2020 मायथाइयाव जेब्ला एग्रिमेन्टआ जादोंमोन बिटिआर एग्रिमेन्टआ अब्ला बै समाव नोंथाङाबो सिगनेटरिमोन नोंथाङाबो बेवहाय साइन होदोंमोन अब्ला नोंथाङा गावखौ मानो बारग'नो सानखो बे दायनिफ्राय नोंथाङा बिबान गैया नामा नोंथांनि जितु थिंकिं नोंथांनि जितु थिंकिं अफ लेभेल आइ मिन लेभेल अफ थिंकिं बे मा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय गोजानाव खारला नामा नोंथाङा बेनि बांद्राय साननो रोंला नामा आउट अफ बिटिसिनि बागै माने एसेबो सानाखै बेवहाय बर' गैया नामा जोंनि मानसिया सेक्रिफाइस खालामाखै नामा बलिदान जायाखै नामा गहपुरनिफ्राय बिस्ताननिफ्राय जितु जोंनि सनितपुरनिफ्राय आंना बाथ्रा सिथिलांजोब्बाय जिहेतु हारिनि मोनसे हारिनि बेलायावनो थानाय मोनसे रावखायनो बेफोर रावबो ओंखारलांजोब्बाय आंना बुंबाथाय बहुत राव दं खिन्थु बुंबानो दाय जायो बुंबानो माबायो टारगेट खालामो जोंनाथ' बर'नि एकदम बर'फोरनि थिफुला दुगामाराफोरनि बे मोनसे आखुलाय जाय एसे बारा बुङोना टारगेट लाबाय रायहरबाय बेसे गोरों नोंलाय बेसे मा नोंलाय होननानै मानो बुंनो हानाय मोन्थायबो गैया नामा सोंखारिनो हानायबो मोन्थाय गैया नामा जेखौ मोनाखै बेखौ बुंनांगोन ना जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टनि जिहेतु मावनो गोनां दफाया प्रमदनिल' माबामोन नामा गभर्नमेन्टआथ' सोलायगोन ना थांगोन फैगोन सोलायगोन बेजों खोथा गैयाना एग्रिमेन्टआ मा जादोंमोन एग्रिमेन्टआव मा दंमोन एग्रिमेन्टनि दफाफोरा मामोन बेखौ सुफुंनो थाखाय नोंथांनाव रेसपन्सिबिलिटि गैया नामा बिबान गैया नामा बेफोरखौ मावना मा बेयाव खारदो फालाय एसटिनि मोनदों हारिनि एसटि होनांगौनो बेयावसो खारबाय बेयावसो नोंहा देहा दुंखांबाय नोंथाङा गावनिखौ सानग्रोनांगौना सानग्रोनाङा गावनिखौ सानग्रो गावनिखौ फोजाखांग्रो गावनिखौ जौगानो होग्रो बेनि उनाव गुबुनखौ सान गुबुननिखौ मानो एफा मोजां मोनो नोंथाङा फालाय फिसा न'खरावनो सोना लादों आरो सोदों एसटि मोननाय लोगो लोगो आरो बेसेबां इलिगेल इमिग्रेसन जागोन बेयाव माइग्रेसन जागोन बेयाव बेफोरखौथ' सानाखै नोंथाङा बांगाल जुंगाल माबा वेस्ट बेंगल बिहार बेफोरनिफ्राय फैया नामा मानसिया जिहेतु एसटि मोननाय लोगो लोगो एसटिनि जितु मुलाम्फा बेनिफिट बेखौ लानो फैया नामा ओरैनो दासान्दि जोंहा ओरैनोब्लाबो मिथिबायना इलिगेलि माइग्रेसन जानाया माने जोंनि आसामाव जाबायानो थाखाय बे बिटिसियानो जा माबायानो जा मिथिबायना बोजोबनायाव थिग दं बर'फोरा
खिन्थु गावनिखौ बजबनो हाया दे गुबुनारिखौ बिराद बजबगोन दादा मामा हेनटेन ब्ला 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 you know गावनिखौ बजबनो हाया गावनिखौ बजबनो हानाय गोहोआनो गैया बिखायानो गैया गुबुनारिखौ बिराद मोजां मोनगोन साननैसोल' जेब्ला एसटी स्टेटासखौ मोनद'था हारिया मोनब्ला नोंथांनि पलिटिकल केरियारा नट अनलि नोंथां आई एम नट सेइं अनलि हाग्रामा महिलारि बाट एभ्रि पलिटिशियान मिथिबायना जायफोरा बर' नोंथांमोननि पलिटिकल लाइफआ जुदि दि एन्ड जाया आं खोथाखौनो बुङा जेखेन जादोला बहुत बाथ्रा बुंनाय बायदि मोनबाय आं दिनै बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों